खुलुमबाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो आंनि थाखाय एसे आखाइ फोलावदो थाइसे थाइनै आंखौ अनदो आंनि फिसा उन्दै दं आंहाबो थांनानै थानो गोसो दं। खुलुमबाय बयनिसिमबो दायो आङो दंफैयो थेखा बाजार एरिया 1 नं लथामारि नेपालिफारा गामियाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला सासे आदाया आंखौ दाख्लैनिफ्रायनो कल खालामनानै लिंहरबाय थानायलाय जोंथ' भिडिअ बानायग्रा मानसि हिसाबैहाय जायनो लिंहरो बेयावनो फैनो गोनां जायो। दा बे आदाया मा समयसानि थाखायहाय भिडिअ बानायनो थांगासिनो दङ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायगासिनो दंखायो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां ओमफ्राय बे भिडिअखौ अननानै बयबो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुसननो हायो। आंनि मेसेजआ माने गोबाव समनिफ्राय माने लोमजानानै दङ। बे बाबु मोननायनिफ्रायनो उननिफ्रायनो मथा मथि 7 माससो जाबाय आरो बेनिफ्राय लोमजायै अजा डाक्टारनाव लांजोबनानै दा डाक्टारनिफ्राय जोङो अनेक जों टेस्ट खालामनानै मोनबाय। दा बेमारानो एसे गिदिरानो दं आरो मा बेमार जादों? बेमारा जाहैबाय हार्टनि प्रब्लेम मोनदों। ओमफ्राय हार्टनि ओमफ्राय बै लेबार बुनाय ओमफ्राय किडनि मोननैबो डिफेक्टआव दं। दा बेनि थाखाय आङो दा नों फंबायखौ लेंहरनाय उद्देश्यआ बेनो। दा आङो मा होनबावनो आंनि न'खरनि थाखा फैसाया जा एसे खामायनाय दङमोन बेबो थांजोबबाय। दा हा बन्दकबो होनांबाय गारि दंमोन बेबो फाननांबाय। दा आङो लासिं सिं जाबाय आरोखि आं दा बिजनेस एफा एनै खालामदोंमोन बेबो थांजोबबाय थाखा मोनसेबो गैला। दा बे फिसाया दाख्लि मोनदोंमोन बेनि उननिफ्रायनो जाबाय दिनै एसे गाबोन एसे डाक्टारनाव खोनाबानो लाङो आं बेनिफ्रायनो मोना दसे हरसे गाहाम मोजां जानोसै अखानायैनो जाफिनसै ग्रोमनो बिदिनो नांलाय खमलाय मालाबा जायो थाखा फैसानि गैयाबा आंनि न'खराव गोबां समयसायानो खारा मोनबाय आं मा खालामनो सानबाय आं बेनि गेजेरजों दा नोंखौ फंबायखौ आं लेंहरनांगौ जानानै फैबाय। आं दा ससियेल मिडियायाव ओंखारनांगौ जानानै फैबाय। आंनि थाखा फैसायानो गैला आङो सानबाबो आं खर'आनो गिलिरानो मोनगाला जानो लोंनो लोगोफोरजों रायज्लायबाबो आं खहाबला आङो मा खालामनानै मा मागोन सानबाय आं दा ससियेल मिडियायाव फैनांबाय आं दा बेनि गेजेरजों आं दा रायजो राजाखौ आङो खावलायहरदोंमोन आइ आफा बिदा फंबायमोनखौ जा एसे मोनो थाइसे थाइनै आंनि न'खराव एसे अनहरोबा मोजां जागौमोन होननानै आं सानो आरो आं खावलायहरो दानि बिटिसि सरकारखौ बा हाग्रामा सारखौ अनोब्ला आंखौ नुसनोब्ला आंनि चेनेलाव आं होदोंमोन बेखौहाय नुसनोब्ला अननानै आंखौहाय हेफाजाब होयोबा मोजां जागौमोन। बे फिसा सानैखौ आं फोरोंनो थाखाय गोबां रां रुफा थांबाय आंहा रावजोंबो दा गैजानाय बायदि जाबाय आंहा थाखा फैसा गैला। ब्रादारनि नामखौ मा होनो ओरैनो? आंनि नामा प्रदीप बसुमतारी आरो मिसेसनि नामा जाहैबाय प्रनिता बसुमतारी। दा नैबे आदाया आंखौ दाख्लैनिफ्राय कल खालामदों। दा बिराद गिदिर समयसायाव गोग्लैसोनानै दं। न'नि दंनाय मानिनिफ्राय लानानै ट्रिटमेन्ट खालामबाय नाथायब्ला बेबायदिनो गोग्गो फाहामथाय मोननो हायाखै थाखा फैसा गैयिनि थाखायनो। दा बेनिखायनो आइ आफा बिदा फंबायमोन नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम बर'जों बर' न'खर दा ओरैबायदि दुखुथिया गोग्लैसोनानै दङ जाय जाजायो बिसो मिथियो। दा बेनिखायनो जोंनि आइ आफा बिदा फंबायमोन जा हायो अननानै अनसुंथाइ हरदो जाहाथे नोंथांमोननि अनसुंथाइजोंनो नैबे बाजै होनोसै आं बाजैया गोग्गो देहा मोनफिनो। दा अन्थाव बाथाव गथ' दं हनै बेसेबां जादों होनदों? 5 मासल' जादों। दा ओरैबायदि नै बे गथ'नि मोखांखौ नायनानै अननानैहाय जा हायो अनसुंथाइ हरदो। नैबे फिसाजो ओरैबायदि अन्थाव बाथाव बे गथ' खांफुनाय समावनो दिनै बेफोरबायदि देहा जायोब्ला बुहुद साननो गोनां आरोखि। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि जा थाइसे थाइनै दान हरनाय बियो बिनि बांसिन इसोरनिसिम हिसाब थागोन। नोंथांनि बिजनेसाव मायाव गासैयावबो बांसिन इसोरा बोर होगोन। दा बेनिखायनो एसे सहाय खालामलायोब्ला बिराद माने मोजां जागौ। दा आंबो भिडिअ खालामग्रा हिसाबैहाय नैबे आदाया लिंहरनाय बायदि बानायफैबाय। दा खावलायदों रायजो राजानिसिम जा हायो अननानै सहाय खालामदो नै जाहाथे नोंथांमोननि सहायजोंनो नैबे बाजैया मोजां देहा मोजां गोग्गो देहा मोनफिननो हायो मोजां ट्रिटमेन्ट खालामनानै। दा खावलायनाय थाबाय आंबो बे भिडिअनि गेजेरजोंहाय। खुलुमबाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो आंनि थाखाय एसे आखाइ फोलावदो थाइसे थाइनै आंखौ अनदो आंनि फिसा उन्दै दं आंहाबो थांनानै थानो गोसो दं। जोबोद दुखु नांथाव मानो होनना बुङोब्ला संसाराव बयबो थांनानै थानो थाखाय सानो बयबो। दा बेनिखायनो हाजासेखिनिखौ सहाय खालामहरदो जेन बे गथ' खांफुबाय थानाय समावहाय मोजां देहा मोनफिननो हायो। नै अन्थाव बाथाव अननानै बेबायदि अबस्थायाव नाथाय बेबायदि
दा खावलायनाय थाबाय आंबो बे भिडिअनि गेजेरजों आङो बिसिनि एकाउन्ट नाम्बारखौनो होगोन नोंनिया फनपे दं दा अनलाइन जाखायो दा ओमफ्राय जा हायो एकाउन्टआव मा होनदों नामा प्रदीप बसुमतारी ओमफ्राय बेजों लोगोसे आं गोजौआवहाय लिरनानै होदेरगोन जायफ्रा अनसुंथाइ हरनो गोसो बे एकाउन्टआनो हरनो हागोन ओमफ्राय बेमारिजों खौरां लानो गोसोब्लाबो नोंनि नाम्बारखौनो होना होनायसै आं गोजौआव कल खालामनानै जगाजग लाहरनो हागोन आरोखि